आर सोरनि नाम्बार जालायखो बेलाय? हेलौ हेलौ फामे सोर? आंसो रोदोम। ए नोंबो आंनि फन नाम्बार होनायखौ गोसोआव थादों बिब्दिब्ला। नोंबो माने? अ जांगिलायाबो गोसोआव लादों बिदिब्ला। ना नों जांगिलानिफ्रायसो लादों? लायाखैथ' गोसोआवसो थादों। अ माबोरै दं बिब्दिब्ला? गाज्रिसो दंलै। मानो? गोसोखौ माबा उसाव बादाव खालाव खासाव रानस्राव रानस्रि मोनगासिनो दं। बेनिखायनो नोंनो फन हरदों आं गोसोखौ थाजिम मोननायनि। आंनाव फन हरनानै नोंनि रानखाव रानसि गोसोआ माबोरै थाजिम मोननांगौ जाखो? खायसे मानसिफोरा बुङो नालाय जायनि थाखाय गोसोखौ उसाव बादाव मोनदों बेनो खोन्थाना लाहरनांगौनो अब्लासो गोसोखौ रेजें मोनो। माने? फामे आं नोंखौ मोजां मोनो। आं नोंखौ जुलि खालामगोन। साब्रै साबा गथ' खांगोन। ग्रें ग्रें सानैजों रायजो जालांगोन। बोरायजासिम बुरैजासिम हाथाय गलांजासे सानैजों संसार जालांगोन। आयौ नोंना मासे डाइरेक्ट। सोरनाथो इनडाइरेक्ट? बे साला जांगिलायासो प्रप'ज हरखोना माखोलै? नङा गुबुनफ्रा बिदि बुंद्रायादां। बे आंनि स्टाइल। आच्छा दे नों बुंदो दे राज दंना गैया? आं एसे सानग्रोनि। सानग्रोलायनाया मोजां मोननाय नङा। नों आंखौ मोजां मोनखाया। मोजां मोनाबा डाइरेक्ट बुं। आं नोंखौ जबरदस्तिबो खालामा। सानग्रोनि बुंनाय मानेथ' मोजां मोना बुंनाय जायाखैना। मोजां मोनलायनाया मोननै रोखोमनि थायो। सोरनाबा खेबसे नुलायनायावनो मोजां मोनलायो आरो सोरनाबा मोजां मोनलायनाया लासै रायलायदाव मोजां मोनलाङो। लासै रायलायदाव मोजां मोनलायनायासो साबसिन आरो गोबावसिनबो जोरो। आइये मासे गोदै गोथाव बाथ्रा बुंखो नों। मानसिखौनो नायनोसो लुबैथारबाय आं। दे फैदो बिब्दिब्ला जों न'आव ओंखारलांनो नागिरबाय। जांगिलायाबो फैगासिनो दङ। मा? जांगिला? औ अ दे नों डिटेल्सखौल' हरदो दे। अके